Jangan bersama alasifोरखौ बरायनानै लाबोबाय गासैबो सायनासिनाव जिरायनाय रायजो राजाफोरखौ गुरै खावलायहरनाय जायो गासैबो ग्रिप गसंनानै था मोनबा आसि थानाय मानसिया जेसेबां मोजाङै खामानि मावनो हागोन थिगैनो आफा इसोर बोराइ बाथौआ गासैनोबो बोर हरदों बे गावनि मोनबा शक्तिया जोंनि देहायाव गासैबो हाबनानै थायो बे मोनबा शक्तिया लोगोनानै महाशक्ति जायो महाशक्ति जाय महाशक्तिया बिश्व ब्रह्मांडखौ मिथ्या होनगासिनो दङ ini माबा मोनसे शक्तिया इनफालिबल जायोबानो बे बुहुमा गोमालांगोन बबेयावबा गोमालांगोन बबेयाव बिरलांगोन नागिरना मोननाय नङा बे मोनबा शक्तिखौ जों बाथौ धोरोमनि सिबियारिफोरा बिजिरगासिनो दङ आरो बे मोनबा शक्तिनि सायाव गिदिर गिदिर बिगियानिफोरा रिसार्च खालामगासिनो दङ रिसार्च बर' माहारिनि मादाव बयनिख्रुइबो गोजानसिन অৰ্থাৎ আজিৰ সভাৰ সভাপতি শুনিছেনে কথাখিনি কিছু জানো আৰু সভাপতি মানে আফাদগিৰি নেহাথাৰী মানে সম্পাদক গাহাই নেহাথাৰী মানে সাধাৰণ সম্পাদক বাৰ্গ নেহাথাৰী মানে পূৰ্বৰ সম্পাদক কিছু কিছু জানো আমি এই বসন্ত দাদাৰ পৰা শিকিছোঁ আমাৰতো মোৰ য'ত ঘৰ অৰিজিন ঘৰ হৈছে বৰপেটা ৰোড আৰু সেই বৰপেটা ৰোডতো আমাৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ মানুহ আছে বাথৌ ধৰ্মৰ মানুহ আছে আৰু গোটেই সৰ্ব সমষ্টিটো উত্তৰ অঞ্চল